कौन कहता है बोडोलैंड सेपरेट स्टेट नहीं होगा? जरूर होगा, एक दिन होगा, देख लेना आप लोग। गासैबो रायजो राजाफोरखौ आङो सालाम लाग्रोबाय। दिनैयो जोंनि हारिनि गेजेराव बीएससी एकर्डनिफ्राय लानानै बीटीसी एकर्डसिम आरो नैबे लास्ट बीटीआर पीस एकर्डसिमहालागे जों जि बे मोनथाम एकर्डखौ सोरजिनानै लानो हाबाय बा मोननो हाबाय, बैफोर एकर्डखौ जों माबोरै मोननो हादों होननानै बुङोब्ला जोंहा मानगोनां सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि होलांनाय गालांनाय जा सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि गेजेरजों, जोंहा मानगोनां रन्जन दैमारि सारनि नाजानायनि गेजेरजों, जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि नाजानायनि गेजेरजों दिनैयो जों नैबे अबस्थायाव दङ। आरो फार्स्ट अफ अल मोनसे मोस्ट इम्पर्टेन्ट बाथ्राया मा, रायजो राजा नोंथांमोन जेरावनोखि मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि जेरावनोखि बीएलटी फोरनि 2003 मायथाइयाव जितु बीटीसी एकर्डनि गेजेरजों जोङो गभर्नमेन्ट रुलिंखौ जोङो लाबोजेननो हादोंमोन। आरो फैयै फैयै मानगोनां हाग्रामा महिलारि सारानो 17 इयार्स बीटीसी गभर्नमेन्टखौ सालायनानै जोंनि बे बीटीसी ओनसोलजों लोगोसे आउट अफ बीटीसीनि जेसेबांखिनि बर' एरियासफोर दङ, बैफोर एरियाफोरखौ थोजासे डेभेलपमेन्ट लामायाव लाबोनो हायाखैबाबो जों सोलिनो आन्था जेसेबांखिनि डेभेलपमेन्ट खालामनानै लानांगौ, बैफोर डेभेलपमेन्टखौ जोङो खालामनानै लानो हादों। नाथाय दिनैनि समाव नैबे सोंथियासो बेरखाङो, जेरावनोखि मानगोनां सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गालांनाय जा सानस्रि सोदोमस्रि आरो थांखि, बै सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि गेजेरजों गणतान्त्रिक लामाजों जोंनि बर' हारिनि माखासे इस्युफोरखौ लानानै सोमावसारनायनि जाय थांखिफोर, बैफोर थांखिनि गेजेर गेजेर जोंनि बर' हारिखौ माबोरैहाय बे बुहुमाव सुंथानानै लाखिनो हागोन, जोंनि बे बर' हारिखौ बे बुहुमनि गेजेराव माबोरैहाय गेरेमसा हारि महरै जोङो सिनायथि होनो हागोन, लोगोसे जोंनि राव हारिमु थुनलाइ एभ्रिथिं ट्रेडिशनफोरखौ जों माबोरैहाय सिनायथि होलांनो हागोन बै मुलुगनि आयनानि दरजायाव, बेफोर माखासे बिथिंनि लामाजों दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि हारिनि गेजेराव मोनसे फोजाखांनाय जांख्रिथायारि सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिखौ गालांदोंमोन। आरो बिथांनि जा सानस्रि सोदोमस्रि आरो थांखि बेयो थाद'नाय गैयामोन। नाथाय दिनै फैयै फैयै मोनसे स्टेजाव बे बीटीआर बड' पीस एकर्डनि गेजेरजों दिनैयो थुंगेनायखौ जों नुनो मोनदों। लोगोसे बे थुंगेनाय गैयै जा सोमावसारनाय, बेखौ सोरबायदि लिडारनि दैदेननायाव दिनैयो थुंगि होनाय जाखो, थुंगि होनांगौ बायथ' जानानै फैखो। दिनैयो बैफोर माखासे बाथ्राखौ जों जुदि थोंजों नोजोर होनानै जों जुदि बाथ्रा बुंनो थाङोब्ला, बैफोर लिडारफोरा गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखाय जोंनि हारिनि माखासे जांख्रिथायारि जा सिमांफोर, जा नाजाबोनाय नाजाथाबबोनाय माखासे बेसेनफोरखौ गावसोरनि पार्सनेल बेसेनाव दिनै बाहायदों, मिथिबाय। आरो बैफोर लिडारफोरखौनो जोंनि गासै बर' माहारिनि बर' फिसाफ्रा मोनसे समाव जोंनि हारिनि गोख्रों मावथि गोख्रों जांख्रिथायारि सासे लिडार महरै जोङो मानिबोदोंमोन, जों हेफाजाब होबोदोंमोन, थुलुंगा होबोदोंमोन। नाथाय बैफोर साफा सानै लिडारफोरानो दिनैयो सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गालांनाय जा सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिखौ फैमाल खालामनायनि लामायाव लाबोदों। दिनै जोंनि हारिनि गेजेराव सानै हिर' होननानै बुङोब्ला मानगोनां रन्जन दैमारि सार आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सार। नाथाय मोनसे दुखुनि बाथ्राया मा, दिनैयो बैफोर जोंनि बिग्रायारि हानजाफोरखौनो, बिग्रायारि आदामोनखौनो सोरबा पलिटिकेल लिडारा गावबा गावनि पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखाय टेररिस्ट, उग्रपन्थी, उग्रबादी होननानै बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनो। अब्ला साननानै नाय, बैफोरबायदि बर' लिडारा मा ब्रेन्डनि, मा सान्थौनि जानो हागौ रायजो राजा नोंथांमोन। बेफोरबायदि लिडारनि मोजां गुन होननानै बुङोब्ला जों माखौ बुंगोन, गावनिखौ मोनबाल', गावनिखौ मोनग्रोबाल' मोजां, गावनि जेखिनि मोननांगौ दं बेखौ मोनाब्ला बेवहायनो गाज्रि। बेखायनो बैफोरबायदि सुबुङा फैयै फैयै मोनसे स्टेजाव जुदि लिडार जाफैबायब्ला, जों फैबाय थानाय समाव बेफोरबायदि सुबुंखौ जोंनि हारिनि सासे लिडार महरै जोङो सिबिबाय थागोन नामा? दिनैयो जोबोद दुखुनि बाथ्रा, जेरावनोखि मोनसे बिग्रायारि हानजानि मोनफ्रोमबो प्रब्लेम इस्युफोरखौ सल्भ खालामनो थाखाय, सल्भ खालामनायनि लामायाव लाबोनो थाखायसो मोनसे एकर्ड खालामनाय जायो। जेरावनोखि बीटीआर एकर्डनि बाथ्राखौ आं बुंदों। दिनै बे बीटीआर एकर्डआ सोरखौ लानानै बानायदों? मानगोनां एनडिपि ब्रादार्सफोरखौ लानानै बानायदों। दिनै जाय एनडिपि ब्रादार्सफोरा बे बीटीआर एकर्डनि गेजेरजों फैदों बा लाबोजादोंमोन, बै एनडिपि ब्रादार्सफोरा दिनै सुखु गोजोन सान्थि थानो हाफैदोंना? रायजो राजा नोंथांमोनानो बुं, हादों नामा? हायाखै।
नाथाय बेराफारसेथिं सानैसो पलिटिकेल लिडारफोरा गावबा गावनि पलिटिकेल पार्टीनि सार्थबादिखौ लाखिनानै गावबा गावनि पलिटिकेल प्लेटफर्मनि सार्थबादिखौ लानानै गोजोन थासारि फैबाय गोजोनाव फैबाय आरो गोजोननि खामानिखौ मावबाय दं बायदिसिना बाथ्राखौ लेक्सार मारिबाय थायो जोंनि सिगाङाव आरो बैफोरबायदि लिडारफोरा लेक्सार मानिनायनि सिगां बिसोरा लाजिनाय दंना गैया आं बे बाथ्राखौसो सानबाय थायो दिनै थारैनो मोनसे बिग्रायारि हानजानि अर्थात एनडिबि ब्रादार्सफोरनि इस्यु प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनायनि थाखाय बे बिटिआर एकर्डखौ लानानै फैनाय जादोंमोनब्ला दिनै मानाव गेदेर रन्जन दैमारि साजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय एनडिबि ब्रादार्सफोरा मानो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों उदां अखराव फैनो हादिया बिटिआर एकर्डनि गेजेरजों फैखांनाय मानाव गेदेर एम्बाथा सारखौबो दिनैयो जोबथेसालियावसो खानानै दोनहैबावबाय अब्ला दिनैयो बे बिटिआर एकर्डनि पिस एकर्डनि मिनिंआ बहा थाहैखो आरोबाव बे बिटिआर एकर्डनि उनावहाय मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरखौ पलिटिकेलि डिस्ट्रय खालामनो नाजानाय पलिटिकेलि डिभाइड खालामनो नाजानाय माखासे प्लेन पलिसिफोरा जोंनि हारिनि बै माखासे पलिटिकेल लिडारफोरनि इस्युआ दिनैसिमबो सोलिगासिनो दङ अब्ला बेसे साननो गोनां बेसे लाजिनो गोनां बैफोर माखासे बाथ्राफ्रा पलिटिकेलि जोंनि हारिनि सुबुंफोरा जेसेबांखिनि डिबेट खालामलायबाय थागोन एसेबांखिनि जोंनि हारिया गाहाय फारसे थांबाय थागोन आरो बैफोर माखासे इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ जोंनि हारिनि मेलेमजिबि सुबुंफोरा मोनदांखाजोबनानै दङ जायनि थाखायनो माखासे समाव बेले बेजे नुथायफोरखौ नुनानै माखासे एडभाइस हरो नाथाय बैफोर माखासे गुन गोनां बाथ्राफोरखौ जोंनि बै गोरोंखा ना गावनिफ्राय आरो गोरोंसिन गैयै सानग्रा लिडारफोरा केयार खालामा जायनि थाखायनो जोङो दिनैनि समाव बैफोरबायदि माखासे पलिटिकेल लिडारनि बिबुंथिनि थाखाय पलिटिकेलि गेमनि थाखाय जों रायजो राजाफोराबो असान्ति थानो गोनां बाध्य जानानै फैदों दिनैयो जायफोर लिडारफोरा गभर्नमेन्ट रुलिंआव दङ बा गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ बैफोर लिडारफोरा एसे लाजिनांगौ जेरावनोखि दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारनि बेल हियारिंनि बाथ्रा दिनै केन्सेल जानायनि बाथ्रा डेट फिक्स जायो डेटआ फाव जायो बेफोर माखासे षड़यन्त्रआ मानि मा बेफोर टटेलि पलिटिकेलि इस्यु दिनैयो जोंनि हारिनिनो माखासे ओरैबायदि पलिटिकेल लिडार दङ दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ उदां फोथाराव बा गजानो बायो लाबोजानो बायो जायनि थाखायनो बेफोरबायदि माखासे बेले बेजे नुथायखौ जों नुनो मोनबाय दं दिनै सुथुरा जोंनि गावनि न'आवनो दङ जायनि थाखाय पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों सुस्रांनो हानाय माखासे जोंनि हारिनि प्रब्लेम इस्युफोरा दिनैसिमबो साक्सेस जायाखै आरो मालाबाबो साक्सेस जानाय नङा जेरावनोखि सुथुरा दिनै जोंनि गावनि न'आवनो दङ बेखायनो बै सुथुरा सोर बै सुथुरखौ जोङो दिनैनि बे स्टेजाव जोङो हमनोसो नाजानांगौ सिनायथि होनो नाजानांगौ थारैनो सोर मार बैफोरबायदि सुथुरा बैफोरबायदि गावनिनो न'खराव थानाय सुथुर थाबाय थायोब्ला जोंनि हारिनि मोनसेबो प्रब्लेम इस्युफोरा सल्भ जानाय नङा जायफोर प्रब्लेम इस्युफोरखौ जोङो बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजोंसो जोङो सुस्रांनो हागोन मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन बेखायनो बिवेर बि एलार्ट बैफोर माखासे जोंनि हारिनि डार्टी गोसोम गोसोनि पलिटिकेल लिडारफोरनिफ्राय जेब्लाबो जानगाराव थानो नाजा बैसोरनि बुंखानाय उदैनि गोदै गोदै बाथ्राफोरखौ जों रायजो राजाफ्रा खोनासंनानै दा गोजोम बेखायनो मोनसेल' सलुसना मा जेब्लासिमहालागै जोङो आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनानै लाबोनो हाया अब्लासिमहालागै जों मालाबाबो सान्थि मोना मिथिबाय बेखायनो जों बयबो न'खर न'खर ओंखारनांगोन जोंनि बे आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमा